खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दिनैथ' सानसे भिडिअ बानायनो मोनासै आङो ओमफ्राय दायो नै मोनाबिलिनि समनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय लाल सा लोंगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय दिनैहायनि भिडिअआ मा गिफ्ट मोनलायबाय आरोना आंहा बिमानिफ्राय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै भिडिअनि गेजेरजों जिहेतु नै साहाबो लोंगासिनो दङ ओमफ्राय केमेराखौ अन खालामबाय जिहेतु ओमफ्रायो र' बारा पेक खालामालासिनो आङो साया गुसु जाथ'थोंसै खोन्थिना लाग्रोनोसै आरोना गिफ्टखौ मा गिफ्ट र' दासो एसे आगोलाव लाबोनाय आरोना बोरै खिथिगोन आं दा माने दा मोनाबिलि जाबाय नालाय मोखांखौबो गोमो सोंदों नालाय आं लाइटखौ जोंबो होनानै लादो कालारखौ मानो इदि नुदोबा नै खिन्थु आं कालारखौ बिराद मोजां मोनदों गुरैथार गस्लायाबो नै एकदम सेथमजोबनो हायो जि मोजांखा बेबायदि आरोना नै गानबाथाय नुखागोन नोंथांमोना बिमानिफ्राय मोनबाय आरोना बिराद मोजां मोनखादों आङो ओमफ्राय मालाय आंना हासबेन्डा माने कालारखौ फसायाखैनो होनखांबाय कालारखौ मोजां नुवाखै आं होनखांबाय होमबाबो गाननोसै आं मोजां मोनदों ओमफ्रायो आरो मोनसे खोथा माने बहुत पुराना भिडिअफोरावबो सोंबाय थायो आरोना आंनाव आं सानसेखालियो जोंनि आब'मोननाव थांनायाव बिजनियाव थांनायाव गानलांदोंमोन आरोना नैबे ब्लाउसखौ ओमफ्राय बेखौनो दासिमबो सोंबाय थायो आंनाव बेसेबां लानाय आब' बे ब्लाउसआ बेसेबां लानाय मानो रिप्लाय होआ इदि होनबाय थायो आरोना ओमफ्राय बे ब्लाउसआ 350 लादोंमोन आरोना जोंनि सालबारियावनो बायदोंमोन आङो बांद्राय दाम नङा दाथ' 300 फोरावनो मोनगोनबो जानो हानाय आंबो मिथिया बेसेबाङाव मोनगोन दायो ओमफ्राय आं बायबाथाय 350 लादोंमोन आरोना नै आखाया एसे गेदेर इदिखौनो ओमफ्राय सोरबा बुजिया आरोना ओरै होनो समाया माया मा ब्लाउस गानदो मा एफा गेदेर ब्लाउस इदि होनलाबायो आरोना सासे सोरबा दङ कमेन्टआव दाबो ओमफ्राय खिन्थु बे ब्लाउसआ बिदिनोखा आरोना आखाया जंला फंला टाइपनि ओमफ्राय नै इदि माबायाव सेथाबनाय दङ आरोना नै 350 लादोंमोन आं बायबाथाय नै ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थानायखाय आं खोन्थाबाय आरोना दाबो सोंबाय थायोना इनि थाखायनो खोन्थाबाय आङो ओमफ्राय आरो मोनसे गिफ्टबाव आरोना बिमानिफ्रायनो र' खोन्थानो आङो नै बेखौ लाबोदों मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोना नायलाय पिंक कालारनि आं पिंक कालार मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय बिमाया बेखौ दानि लाबोदों आरोना गस्लाजों बेजों लाबोफाबाय ओमफ्राय आंथ' बिराद मोजां मोनदों नै आंहा साजायनानै दोनसिगोन आरोना जोंनि रुमाव मोजां मोनदों आङो गेजेर बेबायदि गिफ्ट मोनबाय थायोबा बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो थेंक इउ बिमाया आंनो होफैदों ओमफ्राय बेखिनियानो आरोना नोंथांमोननो देखायनो गोनाङा बिमानिफ्राय गिफ्ट मोननाय गांसेबाबो नोंथांमोननो देखायबाय आरोना गोबावनि उनाव दिनैसो ओमफ्रायो आरो मोनसे खोथा जोङो गाबोनो दारागाव थांनो नागिरदों आरोना दा दिनैनि ब्लगखौथ' आङो दा आं बानायगासिनो दिनैहाय सनिबार दिनैनि ब्लगखौ आं दानो होगोन नै दायो दिनैहाय सनिबार ओमफ्राय गाबोन सानडे माने गाबोन रबिबार दिनै सनिबार ओमफ्राय गाबोन रबिबार ओमफ्राय जों गाबोन थांगोन आरोना दारागाव थांनो नागिरदों जोङो आंनि लोगोफोर थांगोन गोबाङैनो थांगोन जोङो ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थाबाय आरो आं ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयोबा लोगो मोनगोन जोंखौ ओमफ्राय बेनो दिनैनि भिडिअआ आंना साया गुसुथार जाबाय खोमानि लाल सासो लोगोफोर मोनाबिलिनि ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना बोरै मोनखो आंनि बिमानि गिफ्ट होफैनायखौ ड्रेसखौ आङो गानबाथाय नोंथांमोना नुखागोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो सोरबाफोर थाङोबा लोगो मोनगोन गाबोनो दारागावआव स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय बयनिसिमबो